हेल' लोगोफोर नै जोंहा दाखालिनिफ्रायनो खेला होदों आरोना मोसौ थुखैखालिनिफ्रायनो ओमफ्राय बुस्थुआ आङो न'आव गैयामोन आरोना ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायाखै आरोना ओंखायनो दिनै माने बैसागुनि नामाव जि एसे हायो आं भिडिअ लानानै देखायलांनो नोंथांमोननो दा आरो नै बुस्थुआ फारसेखि ओइखि हाइजाम जागासिनो गथ'फोरनि दा आरो इयाव बुरैफोरनि दुरुं बोनाय जनायलां 카바디에 낙을 힘짜는 문이야. Chưa được thật không lấy được. 다 그만하시네. 방금 Ang bersih kadang bersih seperti lain lagi lah. Napa biar aku mentara? Iku nu mentara hendak sadar mun. Mani pas sudah macam mana? Tidak kaya, tidak kaya. Malaysia cuma sibuk bandar lah. Saya sih lah ini. Out, bukan mendiko. Langsung. Lại vào ơi, mang vật lại mình chưa lại vào. Giảm đi sự.
Dia kalam dia. Oh, dia nak kalam. Second là sẽ sao xin price tam cùng ni bảo cô. Samuni plate. Samuni plate. Second ni dia. Bisa umur saya ini jenis ini nak. Pakai cari tadi umur saya ini. Second mana? Laras. Masih nangkadeng. बैसागु मोसानायनि दिनै खाना जादोंमोन आरो बैसागुआव खेला होनायनि प्राइजबो रानदोंमोन ओमफ्राय बिदिनो मोसाबाय आरोना सल'खौ होनो हाया मानो होनना बुङोब्ला कपिराइट फैयो ओरैनो भिडिअ होगारनाय जायो नङा होमबा ओंखायनो नैबे सल'खौ मोसादोंमोन आरो आदा लाइथुननि अ बिबार पिरित पारात नुयो जों नोंनि थाइनै मेगनाव सि आदा लाजिथाराबो हौवाया माबा माबि बुम बुम देरें हाग्रा बिलाइ गाननानैबो मोसाबाय सोरबा सोरबा बागुरुम्बा मा मोनखो
मा मोनबोखो वा गिफ्टफोरा वा रिमिना मोनदों वा एफा बुरजा ओमफ्राय वा आंनियालाय नाय दे बुख' बरिया एकदम गाइसमोन बेखौ आं मोनदों आरो ना बेखौ आं मोनदों गोजोनदों ओमफ्राय बेयाव साम' ओंख्रि जानांगौ प्लेटआव माख' नै अबे ओमफ्राय सोर सोर माथो गैला जों गामिनिया सानजानिया बिथाङा बेखौ मोना माबायदि मोनदों बिराद गोजोननाय मोनदों बिराद आखाइ आरो सादों खालमासि बिनिख्रुइ बांसिन मोजांसिन गेलेबावनो हाथों दिरुं बोनायनि इयो बिखाया गुसु ना गुदुं दांनायदों उइनार प्राइज बरिया गरम जानायखायनोथ' खुदो गस्लाखौ दा आं ओरैहाय फांखा सिबनांसै गरम जादों गरम प्राइज मोननानै गरम जाय आलासि जानो फैयो जानाव जाय आलासि जानो फैयो बेयाव बेदर होगोन आरोना बेदर ओमफ्राय दाथ' थाइजौनि सिजन ना थाइजौ खाजिबो होगोन थाइजौ खाजि अ लिंसारालाय बोरो आं बायदि खहे साम' थाथों आंनि देनां हिनजावजों आंजों जागोन इयाव आंनि बाबु बिमाजों आंजों जागोन इयाव जा रावनोबो होआ होआ रावनोबो बाबु बिमाजों आंजोंल' जागोन बेयाव थिखोलायनो हायासैलै माथो लिंसार नोंनालाय बे इयो वा मोनाबाय गाइसमोन नै भिउखौ नाय